खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियापाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै सोर सायख'जागोन बेखौ समाजो खोन्थागोन। बिजेपि दोलोनिफ्राय गोख्रोङै साथाम दाबिदारा दोलोनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदों होनना खौरां मोननाय जादों। बेनि गेजेराव दङ हास्थाय ब्रह्म, रमेन मदाहि आरो मृदुल दास। क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि गाहाय नेहाथारि हाबिल आलीआ दोलो नागारबाय होनना खौरां मोननाय जादों। गावनि मासिजों लोगोसे कंग्रेसनि प्राइमारि मेम्बारशिपखौबो हाबिल आलीआ नागारदों होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्ला कंग्रेस हान्जानिफ्राय बोख्लायजादों होनना खौरां मोननाय जादों। गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय बोख्लायजानायनि उनाव गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों आलीआ आरो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि थांनाय एमपि बिसायख'थिया कंग्रेस हान्जाया इउपिपिएलनिफ्राय 3 कौटि रां लानाया सैथो होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि लखिमपुर खेरि जिल्लानि दरहाटा तहसिलनि मोनसे इटा भाटायाव मासे लख्राजों सासे लाइमोननि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इटा भाटायाव खामानि मावबाय थानाय सासे मावसुमाखौ मासे लख्राया गाग्लोबदोंमोन, नाथाय लाइमोना साहसजों गोख्रोङै जुजिदोंमोन। गुबुन खामानि मावग्राफोराबो इटा आरो अन्थाइ खुबैनानै सेंग्रानि जिउखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय लख्राया जाथाय जायगायाव सौहैनाय हाग्रा बिफाननि हान्जाखौबो गाग्लोबदोंमोन, जेराव 7 सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। 1984 मायथाइयाव उइं कामान्डार राकेश शर्मानि उनाव फ्राय 41 बोसोरनि उनाव नैथि खेबनि थाखाय अख्रांमा दावबायनो थियारि जादों भारतारि शुभांशु शुक्लाया। बे मिशननि थाखाय भारत हादोरा 550 कौटि रां बाहायदों होनना खौरां मोननाय जादों। सनानि हांखोजों जारिमिन सोरजिदों उत्तर प्रदेशनि लखनौनि शुभांशु शुक्लाया। भारतारि अख्रांमा दावबायारि राकेश शर्मानि उनाव भारतारि अख्रांमा दावबायारि शुभांशु शुक्लाया 41 बोसोरनि उनाव सिमांआ मोगथां महराव जारिमिन सोरजिनायजों लोगोसे अख्रांमासिम दावबायदों। भारतनि ग्रुप केप्टेन शुभांशु शुक्लाया मैया सानजौफुनि 12 बाजियाव फ्लरिडा इन्टारनेशनेल स्पेस सेन्टारनिफ्राय अख्रांमासिम दावबायदों। अख्रांमा दावबायारिफोरा अक्षम 4 मिशननि गेजेरजों शुभांशु शुक्लाजों लोगोसे अख्रांमा दावबायारिफोर मिशन कामान्डार आमेरिकानि पेगि विल्सन बिथांमोना इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनसिम दावबायनायजों लोगोसे सनानि जारिमिन सोरजिदों। बुहुमनाङैनो आसुनि चिफ एडभाइजार डक्टर शामजुल भट्टाचार्यनि आंगो बिमा बीना भट्टाचार्यआ थांनाय मैयानि सानाव 95 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव 45 लाख नकल रां जब्द खालामदों पुलिस बिफाना। लाख लाख नकल रांजों लोगोसे गरेस्वरनि इस्लाम आली उर्फे साहिल, लखिमपुर सनापुरनि साइफुल इस्लाम आरो सयगाव कराइबिलनि महम्मद साहिल आली मुंनि 3 सुबुंखौ गुवाहाटी पुलिस बिफाना हमबाय होनना खौरां मोननाय जादों। बावैसो सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि बेलतलायाव पाक्कानि वाल गोग्लैसिननानै जखम जानाय बाक्सा जिल्ला सिंनि दाङरमाखा गामिनि लैफन बर'नो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय 1 लाख रांनि अनसुंथाइ गथायदों। हादोरसा बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया थांनाय मैयानि मोनाबिलि समाव लैफोन बर'नो राङारि अनसुंथाइखौ बिथांनि दाङारमाखानि न'आव गथायो।
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव मिरुआरि धोनस्रि दै जगायनाय मावथांखिखौ नायगिदिंहैदों। सीएम प्रमद बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव मिरुआरि धोनस्रि दै जगायनाय मावथांखिखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे जाय ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोर दै जगायनो थाखाय बानायनाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि लादों। बेजों लोगोसे सीएम प्रमद बर' बिथाङा मिरुआरि धोनस्रि दै बाहायग्रा गौथुमनि सोद्रोमाफोरजों सावरायदों जाहाथे मावफुङारि जेंनाफोरखौ बिजिरनो हायो, सुबुं समाजनि गोनांथिफोरखौ बुजिनो हायो आरो गोलाव समनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय हेफाजाबारि दै सामलायनायखौ बांहोनो आदबफोर नागिरनो हायो। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।